morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। उत्तर प्रदेश नसुंसेनि सुबुङा 7 बोसोरनि गथ'साखौ बुथारदों। शनिबार पुलिसनि रिपर्टनि बादिब्ला उत्तर प्रदेशनि बागापत जिल्लायाव सासे सन्देह गोनां फेग्रा मुवा सोबग्राया सासे 7 बोसोरनि गथ'साखौ दुखुनांथावै खेंसिजों बुथारदोंमोन। बुथारजानाय आफजला बृहस्पतिबार फुंनिफ्रायनो गोमानानै दंमोन। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरियै नसुंसेनि सवेज 19 बोसोर बैसोनिखौ खानाय जादोंमोन। उनाव बिथांनि गोथै सह'खौ आदमपुर गामिनि मोनसे हाग्रानि खाथियाव खुसेरनि फोथाराव मोननाय जादोंमोन। आफजलखौ जोबथा खेब बृहस्पतिबार खालि फुंनि 10 रिंगासोआव सावेजजों नुनो मोननाय जादोंमोन। सासे पुलिस मावख'गिरिनि बादिब्ला जेब्ला बियो न'आव फैफिननो हायाखैमोन अब्ला बिथांनि बिमाया बिथांखौ नागिरनो जागायदोंमोन आरो उनाव नखरनि सुबुंफोरा शुक्रबाराव पुलिस रिपर्ट दाखिल खालामदोंमोन। स्टेशन हाउस अफिसार बासु सिंहआ बुंदोंमोन दि नखरनि सुबुंफोरा सावेजखौ गावसोरनि गथ'खौ लांखारनायनि दाय होदोंमन। दायनिगिरिखौ हमनाय जादोंमोन आरो सोंनाय फिननायनि समाव बिथाङा हौवासाखौ बुथारनायनि बाथ्रा सिमान लादोंमोन। मावख'गिरिया मुंख'दोंमोन दि गोथै सह'खौ खुसेरनि फोथाराव मोननाय जादोंमोन लोगोसे दायाव बाहायनाय खेसिखौबो मोननाय जादोंमोन। पुलिसनि बादिब्ला दायनिगिरिया सासे फेग्रा मुवा सोबग्रा। जेब्ला बुथारनायनि थांखिनि सोमोन्दै सोंनाय जायो अब्ला बिथाङा बुंनाय बादिब्ला दाबि खालामदोंमोन दि बिथाङा जेबो जुनिया जाहोन गैयालासे हौवासाखौ खेमसिजों सुनानै बुथारदोंमोन। एसएचअआ बुंदोंमोन दि गोथै सह'खौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जादों आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ। मानास हायुङारि पार्कनि साखाथियाव आसामनि गोदान मडेल टुरिजम गामि बेखेवदों। हादोरारि दावबायारि सानाव बिटिसि टुरिजम बिफाना आसामनि बाक्सा जिल्लानि मानास माहारियारि हाग्रामानि बाहनबारि रेन्जनि साखाथियाव थानाय गलागाव गामिखौ गोहो होनो थाखाय मोनसे मख'जाथाव हाबाफारि जागायो। बिटिआर दावबायारि बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दासआ गामिखौ नेमखान्थि बादियै मोनसे दिन्थि नेरसोन दावबायारि गामि महरै फोसावदोंमोन। बे फोसावनायखौ गलाघाटनि गाहाय लामायाव मोनसे रिबन दाननाय फोरबोजों सिनायथि होनाय जादोंमोन, जाय दावबायथाय हाबाफारिनि सिङाव मोनसे दिन्थि नेरसोन महरै बेखौ मोनसे दिन्थि नेरसोन महरै सिनायथि होदोंमोन। बे फालिथायाव धर्मनारायण दासआ मानास हायुङारि पार्कनि खाथि-खाला दावबायथायखौ जौगाहोनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन, रांखान्थियारि जौगानाय आरो सुबुं समाजनि जौगाथायनि गोहोखौ नोजोर होदोंमोन। मावफुं सोद्रोमा गौतम दास, काउन्सिलर जय मुसाहारि आरो दावबायारि बिफाननि गोबां मावख'आरिफोरा बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन, जायनि थांखिया गोजोर दावबायनायखौ बांहोनाय आरो ओनसोलनि हारिमुआरि आरो मिथिंगायारि उनमोनथायखौ दिन्थिनाय। इउनेस्क'नि वर्ल्ड हेरिटेज साइट मानास हायुङारि पार्कआ मोनसे मुंदांखा दावबायारि थावनि आरो बे हाबाफारिया गलाघाटखौ दबथायनायजों सोमोन्दो गोनां हाबाफारिनि मोनसे मिरु महरै जौगाहोनानै बेनि खावलायनायखौ आरोबाव बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे हाबाफारियाव मावख'थियारि दावबायथाय जौगाथायनि गेजेरजों गामियारि गोहो होनाय आरो आबहावायारि संरैखाथिखौ बांहोनो थाखाय बिटिसि दावबायारि बिफाननि रादायखौ। थामथि खौराङाव दङ। भारतनि हादोरगिरिया सुबुंखान्थि सान 2025 आव पुलिस आरो नोगोरारि रैखाथि मावखान्थिफोरनो मेडेल मान बाउदों। दिनै 2025 मायथाइनि सुबुंखान्थि सानाव भारतनि हादोरगिरिया पुलिस आरो नोगोरारि रैखाथि मावफारियाफोरनि गोब्राब नाजानाय आरो बाउसोमनायखौ मान होनो थाखाय साबसिन सिबिथायनि थाखाय पुलिस मेडेल आरो बाखनायथाव सिबिथायनि थाखाय मेडेलफोरखौ गनायथि होयो। साबसिन सिबिथायनि थाखाय पुलिस मेडेलखौ अरुणाचल प्रदेशनि उफ्रा दिथागिरि बिबेक किशोरखौ बिथांनि साबसिन दैदेननायनि थाखाय होनाय जादों। आसामाव लेङाइ नायदिंगिरि इन्द्रनी बरुवा आरो आब्रुथिखौ लाखिनाय बिथांनि मख'जाथाव बिहोमानि थाखाय मेडेल मोनदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। अरुणाचल प्रदेशआव मेलेमगोनां सिबिथायनि थाखाय मेडेलखौ इन्सपेक्टर जेनेरेल इसाक पर्टिन आरो इन्सपेक्टर भुपेन बुरागहेननो बिथांमोननि बाउसोमनाय सिबिथायनि थाखाय होनाय जादों। आसामाव गोबां मावख'गिरिफोरखौ सिनायथि होनाय जादों, जेराव इन्सपेक्टर जेनेरेल रफिउल आलम लास्कार आरो प्लाटुन कमान्डार प्रशान्त हाथिबरुआबो दंमोन। मान होजानाय गुबुन सुबुंफोरा लेङाइ पुलिस सामलायगिरि उपेन कलिता आरो लेङाइ नायदिंगिरि खगेन्द्र रय आरो चित्र महन राभामोन। लेङाइ नायदिंगिरि हेमेन भुयान, इन्सपेक्टर बलराम चौदां आरो हवलदार हेरेम्बा नाथआबो बान्थाखौ मोनदों।
बान्था मोनगिरिफोरनि फारिलाइयाव साब इन्सपेक्टर बिबेकानन्द शर्माहा लेङाइ सब इन्सपेक्टर बिष्णु प्रसाद छेत्री आरो हेड कनस्टेबल दीपक काकति आरो शंकु चौधुरीबो दंमोन। नायक बप्तर राजबंशी आरो कनस्टेबल गजेन मरानखौबो बिथांमोननि नाजानायनि थाखाय मान होनाय जादों। नोगोरारि रैखाथि आरो हम गार्ड थाखोआव पानिखेतीनि CTI-नि गाहाय फोरोंगिरि पुबन कलिताजों लोगोसे मावसोम हानजाफोर उत्पलब घोष आरो जरहाटनि दीपांकर बरगोहायखौ बिथांमोननि बिहोमानि थाखाय सिनायथि होनाय जादोंमोन। डिरेक्टर जेनेरेल अफ सिभिल डिफेन्स एन्ड हम गार्ड आसामआ गासैबो मोनगिरिफोरखौ बरायदोंमोन आरो बिथांमोनखौ गावसोरनि मोजां खामानिखौ सोलिहोबाय थानो थुलुंगा होदोंमोन। खौराङावनो दङ आसाम पुलिस जवानफोरनि सा 15 मावख'गिरिफोरनो हादोरगिरि मेडेल। सुबुंखान्थि साननि मोनाबिलियाव हादोरनि हादोरगिरिया पुलिस अर खोमोरग्रा हानजा, हम गार्ड आरो सुबुं रैखाथि फोसाबग्रा सिबिथायनि थाखाय पुलिसनि गोबां मेडेलफोर फोसावदों। सिगांनि बायदि आसाम पुलिसनि गोबां मावख'आरि आरो जवानफोरा बे खेबाव हादोरगिरि पुलिस मेडेल मोननो हादों। 76थि सुबुंखान्थि साननि फालिथाय फोसावनाय हादोरगिरि पुलिस मेडेलखौ सा 15 पुलिसफोरा मोननो हादोंमोन। बिसोरनि गेजेराव सासेया साबसिन सिबिथायनि थाखाय आरो 14आ साबसिन सिबिथायनि थाखाय मेडेल मोनदोंमोन। बे खेबाव आसाम पुलिसनि लेङाइ नायदिंगिरि इन्द्राणी बरुवा हादोरगिरि डिस्टिंगुइश सार्भिस मेडेल देरहानो हादों। नसुङारि अरुणाचल प्रदेशनि ADGP बिबेक किशोराबो हादोरगिरिनि साबसिन सिबिथाय मेडेल मोननो हादोंमोन। बेबायदिनो हादोरगिरि साबसिन सिबिथायनि मेडेलखौ आसाम पुलिस नायदिंगिरि रफिउल आलम लास्कर, प्लाटुन कमान्डार प्रशान्त हाथिबुर लेङाइ पुलिस सामलायगिरि उपेन कलिता, सब इन्सपेक्टर उपेन्द्र राय, सब इन्सपेक्टर चित्रमोहन राभा, लोगोसे सब इन्सपेक्टर हेमेन भुयान, इन्सपेक्टर बलराम सावदांआ मोननो हायो। 5थि खौराङावनो दङ पद्मा एवार्ड बान्था 2025 आव आसामआ सोंबाय। साबा ट्रेभेल ब्लगारफोरखौ बिसोरनि बाहागोनि थाखाय सिनायथि होदों। सुबुंखान्थि सानाव होनाय मोनसे मानगोनां फोसावनाय। आसामनि साबा मुंदांखा सुबुंफोरनो 2025 मायथाइनि थाखाय पद्म बान्थाजों मान होनाय जादों, जाय हादोरनि जौसिन नोगोरारि सन्मानफोरनि गेजेराव मोनसे। पद्म बान्थाफोरखौ आरिमु, समाजारि हाबा, रायजोआरि हाबा, बिगियान, इन्जिनियारिं, मुलि थुनलाइ आरो सोलोंथाइ बायदि गुबुन गुबुन बिथिङाव सोमोनांथाव आरो मुंदांखा सिबिथायनि गनायथि महरै होनाय जायो। आसामनिफ्राय मोनगिरिफोरा गाहायाव होनाय बादि: जतिन गस्वामी, आरिमुनि फोथाराव पद्म भूषण; अनिल कुमार बर', थुनलाइ आरो सोलोंथाइनि बिथिङाव पद्मश्री; जयनाचरण बातवारी, आरिमुनि बिथिङाव पद्मश्री; गीता उपाध्याय, थुनलाइ आरो सोलोंथाइनि बिथिङाव पद्मश्री; रेबाकान्त महन्त, आरिमुनि फोथाराव पद्मश्री। बे मान होजाग्राफोरनि गेजेराव बै सुबुंफोर दं जायफोरा गाव गावनि आयदायाव मख'जाथाव बिहोमा होदों आरो गावसोरनि बाउसोमनाय आरो साबसिननि थाखाय फालिजायो। बे बान्थाफोरखौ भारतनि हादोरगिरिया बोसोरफ्रोमबो सरासनस्रायै मार्च एबा एप्रिलनि खाथि-खाला राष्ट्रपति भवनाव खुंजानाय मोनसे फालिथायारि फोरबोआव होनाय जायो। 2025 मायथाइनि थाखाय गासै 139 पद्म बान्थाफोर होनाय जागोन, जेराव 6थि खौराङावनो दङ आसाम पुलिसआ सुबुंखान्थि साननि सिगां सनितपुराव मोनबा ग्रेनेडजों लोगोसे बेफ्रुग्रा बेसाद बोखांदों। सुबुंखान्थि साननि सिगां सनितपुरनि हाग्रानिफ्राय बेफ्रुग्रा बेसाद बोखांदों। 76थि सुबुंखान्थि सान फालिथायनि थाखाय गोख्रों रैखाथि राहा लानायनि उनावबो आसाम पुलिसआ 25 जानुवारि खालि सनितपुर जिल्लानि गंसे हाग्रानिफ्राय बेफ्रुग्रा बेसाद बोखांनो हादों। 7थि खौराङावनो दङ चिराङाव ट्राइबेल एम्प'रियाम काम फुड कर्टनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। मानगोनां CM श्री प्रमद बर'आ मैया चिरांनि सामथाइबारिनि बाजबि बाजाराव ट्राइबेल एम्प'रियाम काम फुड कर्ट लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। खेबसे आबुं जाखांनायनि उनाव एम्प'रियामआ ओनसोलनि धोनि हारिमु, आखाइ इसान आरो आखाइ शिल्पखौ जौगाहोगोन, जाय ओनसोलारि आरिमुगिरिफोर आरो फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे जौसां होगोन। बे हाबाफारियाव EM श्री सायखं बसुमतारी आरो Btr सोरखारनि गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।